আপনারা সেই রোমান স্ক্রিপ্টের কেন দাবি করছেন, বিদেশের স্ক্রিপ্ট কেন আনছেন? কেন্দ্রীয় যে নেতৃত্ব তারা বলছেন যা খুশি করতে পারো, কিন্তু কোনো অবস্থায় সেটাকে আমরা অ্যাকসেপ্ট করবো না। আমি কাইসা ভিডিও নখা হাইনে হাই চিনি হাস্টেনি চিফ मिनिस्टार बरम गोनां मानिक साहा रोमान स्क्रिप्ट नि एगेन्स्ट कक साखा ओ जागाओ जों नखा इंटरनेशनल नि चक्रांत तंगो हानि बांसि जों रोमान स्क्रिप्ट न बराबर दाबि खायो होनो आं सानानि मुसुयो चिनि बरम गोनां चिफ मिनिस्टार और जागा इंटरनेशनल नि कोनो चक्र करै इंटरनेशनल नि कोनो फेवर करै जों चिनि बोसारोनि भबिष्यतनि बागैसि जों रोमान स्क्रिप्ट न दाबि खायो बीजेपी नि गोबांमा लिडार बीजेपी नि गोबांमा नेतारनि जिरायराव सीपीएम नि गोबांमा बीजेपी अंथों सीपीएम अंथों गोबांमा जिरायराव ताबो इंग्लिश मीडियम बाय परे इंग्लिश मीडियम बाय परे खांके बराव बांग्ला स्क्रिप्ट बाय सुनायनि बागै ब्लै प्रॉब्लेम गो हानिबां माइदमिक 12 जे परीक्षा रफ्र बरौनो रोमान स्क्रिप्ट सुरनानि नामे रोमान स्क्रिप्ट बाय मासुइखा हंके सी चिनि चिरायराव काहाम के परीक्षा रय माना बीजेपी नि गोबांमा नेताराव साइमेया जे रोमान स्क्रिप्ट बराव बायरेनि स्क्रिप्ट हनै हौ अथच चिनि स्टेट ओ स्क्रिप्ट बाय सुइजा इंग्लिश बाय नो ऑफिशियल लैंग्वेज चलै तंगो इंग्लिश मीडियम गोबांमा चलै दं बर'नि बोसानो केबानो इंग्लिश मीडियम फरायनाय रोमान स्क्रिप्ट बाय सुरै तंनाय चिनि बोसानो हंकेबानो बांला बाय सुरनाय अमहाय हिंखांके बाहायके नायबा हानि बाङै जों ज' तो बुसि थाय वानसक थाय जे चिनि तिप्रासानो जे रोमान स्क्रिप्ट बाय सुइनाय न बरक साजाय ngै तंमानि अमो जोंनो अंक्लक ओनसोल रवानि बागै नायमानिसि बे जों हास्तिनि जत लुकुराव बुसि थाय जे चिनि ओ रोमान स्क्रिप्ट चिनि बोसारोनि भबिष्यतनि हामखायनि बागैसि और जागा कोनो पॉलिटिकल पार्टी नि फेवर थांमानि क्लाया मो पॉलिटिक्स या चिनि बोसारोनि भबिष्यतनि हामखायनि बागैसि हानि बाङै चिनि बरम गोनां चिफ मिनिस्टार न सानानि मुसुगु जों चिनि बोसारोनि भबिष्यत न वानसकमानिसो नों वासया हानि बाङै चिनि बोसारोनो जों तमा स्क्रिप्ट बाय सुरनाय तमा स्क्रिप्ट बाय परेरनाय अमो जोंसि डिसाइड खायनाय नों सोबाबा जे जोंनो रोमान स्क्रिप्ट बाय मा सुया मा परेया हाय होनै सारनाय अमो चिनि अधिकार चिनि कन्स्टिट्यूशनल राइट्स सि मो चिनि फंडामेंटल राइट्स सि हानि बाङै हास्तिनि जत लुकुराव बुसि थाय और जागा पॉलिटिक्स नै तावान सगि अमो चिनि बोसारोनि भबिष्यतनि कगनो वान सौलायै जारा सीपीएम खाने बीजेपी खाने कांग्रेस खाने बनि बोसाराव बताबो इंग्लिश मीडियम परै तंनाय रव बरावबो परीक्षा फेल नाय बरावबो परीक्षा फेल खांके बरनि भबिष्यत बो नष्ट नाय बरनि भबिष्यत नष्ट हा माने चिनि तिप्रासानि भबिष्यत नष्ट नाय हानि बाङै आं चिफ मिनिस्टार नि ओ स्टेटमेंट न ब्लै चाजाया प्रतिबाद खायो जों रोमान स्क्रिप्ट न नायो हामबाय।